A felicitation program was organized at Barakathal Tipra Academy School for class 10th and 12 candidates on Wednesday. Tipra Academy Principal Mithun Rupini, Hejamara Block BSA Chairman Sunil Debarma, EM Ravindra Debarma, MDC Bidyu Debarma, Social Worker Mangal Debarma, including all the students and teachers were present. On this day, the felicitation program was conducted at the school conference hall. All the guests were warmly welcomed by giving a risa. All the guests, including the principal, congratulated the students and offered them certificates and gifts. তিনি তরফ ত্রিপুরা একাডেমিনি যারা পাস আউট দङ মাধ্যমিক 12 বরণ जों তিনি বরম লাयो बेलाखेनो तंथका ताकलाय त्रिपुरा एकाडेमिनि स्टुडेन्ट जों साइमानो जे 100% माध्यमिक पास खायया आबुनि बिसिंग जतनिसाय नाम्बार काहाम त्रिपुरानि चिनि त्रिपुरा सारनि बिसिंग नहजाखाना हायमा दङ कर्णाली देबबर्मा बो फार्स्ट डिविजन नि बिसि मानि यागलो फानो बिनि नाम्बार अंका 96.4%. आमा हायके चिनि जोरो 12 बो खूब रिजल्ट काहामखा फार्स्ट डिविजन नि संगान कबा माध्यमिक नि तो कक्सेब्रे गबरनो जों तिनि आरो जों बरम लायो ओ बरम लाय मानि पान्डाव बिद्युत देबरो मानजा फैया बीएससी चेयरमैन मानजा फैया ताइ चिनि आरो जे फाउंडर मेंबर ऑफ स्कूल नि जतो प्रिंसिपल वाइस प्रिंसिपल तारपर टीचर को दङनो अमो बेलाखेनो तंथंमानि का अमा हायके जों त्रिपुरासा आमचायो जे इंग्लिश मीडियम जे प्राइवेट स्कूल रो जेबाबे आसो क्लाइबरनो सेक्रिफाइस के फोरोंनाय दङ ताबु एवं बरनि जे ताबु विशेषकै जे नेशनल एजुकेशन पॉलिसी नि बिसिंतै जे बरनो फोरोङै दंजागौ आबो खूब गाहामकै फोरोंजागौ होननाया जों बरनो हामबाय मारगो थिनांगो जों ताइबो गाहाम खालायै चिन स्टुडेन्ट दङ जों कयखा तिनि जे ताइबो रिजल्ट कामथं जों टप 10 ताङै इंमाय नायबा शहर न बाद्रुय गामियामसे ताङै माय नायबा तिनि बरकाथाल बाय आगरतला बुसे हासाल ओ जागासि जों तिनि त्रिपुरानि टप त्रिपुरा सानार मानुखाय जों बुसकांगो ताइ अन्य स्कुल ताङै नारमाय नायबा आं जत्तो स्टुडेन्ट न कयनाय जत्तो न चिनि विशेष गार्जियन्स न कयनाय जान बुसाबुतिर न थिनांनि बागै तब काहाम कै साखारै बरनि लगी दङै बरनि हिमतानि थांतानि जोङो माने हामिया बाय गदालियावै काहाम तंमानानो बागै जों बरनो काम लेखा फरा फोरोंना बागै जों जतन कय सर ओ रुंगनक एबाखबा त्रिपुरा एकाडेमी तो निनि याक बायसे सामजाक बो इयाराव सामजागै एमने जों कै चेंलायना नायमा के जों 1990 निसिम दिस टाइम आं एमएलए आबुनि परे 91 आव किसा चेंलाय खांमालिया 92 अंके अलरेडी 1992 का जों चेंखा आफ्रो और मात्र 9 जना स्टुडेन्ट दङ ओंखाय किन्तु आं सुबाखा आं जखन एमएलए तंफ्रो पुइला 2 लाख आजरानि 2 लाख माने कम गया किन्तु सुदाने और सिमिया निनि सेनेन्डि फान्डी निनि याखली फान्डी तारपर निनि उद्यान बाजारनि जे हलि क्रस फान्डी गोबां मा जायगायाव जों ट्राइबल वेलफेयारनि आजरा चिनि मिनिस्टार द्राव कुमारिया थैजालांखा बिनि याक्तिखाय आंगाफ्रो सायथमा बाय गोबां मा बरनो जों अमायके मांखा आबुनि परेबो आं जखन प्लेनिंग डिस्ट्रिक्ट प्लेनिंग बोर्डनि खरकसा बोर्ड ऑफ डायरेक्टर तमन यागुलो आं ताइ 50,000 रे ताफन मारि दंखौ हस्टेल रक आफुर तांगरि मानि कामा हायकेयै तरक तिनि और फाइसो बसे प्राय 700 स्टूडेंट ताबु और सर ते कैसे पैथागो नों तो ताबो टीडीएडीसी नि जे एडुकेशन डिपार्टमेंट नायकाल तो अमा हायके रोंसुंनाय र पार्सेंटेज गोबां मान मानि बम हाय मा तंजाक सर आं बेलाके तंथगो बेलाखेनो खातुंगो आबुनि बागैनो आं त्रिपुरा राज्यनि बे एडीसी एलाकानि थानाय बसर सबसे हाईएस्ट 4071 बेंगली मीडियम जेटा आबो कन्वर्ट का इंग्लिश मीडियम खाया अनलाकिली स्टेट गवर्नमेंट सैमे बर साइमाखा जतन साइमाखा शुद्ध कन्वर्ट सिमिखाया आं सेमा क्लास 1 निसिमिन आं रोमान स्क्रिप्ट बाय कक बरं आं चालु खायरिका ताकला इंकाय केजी 1 केजी 2 क्लास 2 ट्रिक कक बरंना अपग्रेडेशन खायना बागै बो साइतोका इंग्लिश कन्वर्ट खायरिका बेंगली नि होइते किन्तु टीचर तलांना थांतनिका चिनि थानि कायसा बुसुङै बासाखा किन्तु जों तिनिबो सालायके चिनि सीएम बाय जों सालायके चिनि मिसिं को बाय बुबाग्रा बाय
Reported by Shamir from Barakatal, Chinikhorang.